खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदास्रि मुसाहारि। 20 नं सुक्लाय सेरफां बियाबाव मोननै बिथांखि बेखेवदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। नंगौ, बिटिआरनि 20 नं सुक्लाय सेरफां बियाबाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लानानै मोननै बिथांखि बेखेवदों। प्रमद बर'आ गिबियाव 20 नं सुक्लाय सेरफां बियाबाव थानाय नावखाथियाव थानाय गेलेग्रा फोथाराव मुंख्लं बीर सिलागां बसुमतारी स्टेडियामखौ बिटिआर सोरखारनि 5 कौटि रां बावजाजों लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनाय जायो। बेजों लोगोसे 20 नं सुक्लाय सेरफां बियाबाव थानाय बाङालिपारायाव गोदानै मुंख्लं सुजित नार्जारी नब्लांखौ बिटिआरनि 1.5 कौटि रांनि रां बावजाजों लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गावनि आखाइजोंनो बेखेवना होयो। दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लायो तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारीजों लोगोसे बिटिआरनि एमसिएलए सम्पाबती डेका, तामुलपुर जिल्ला इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि बिपुल कुमार बसुमतारी, सुक्लाय सेरफां ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बलेन्द्र नार्जारी, गाहाय नेहाथारि करत दास आरो गोबां दैदेनगिरि मावथि आरो रायजो राजाफोरा बाहागो लादों। बे हाबाफारियाव गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदि बाङालिपारानि बर' बिजों हाइ स्कुला प्रभिन्सियेलाइजनि फारिलाइयाव दं आरो प्रभिन्सियेलाइज एक्टखौ सोदांफिननायनि थाखाय गिबि मन्थ्रिजों सावरायलायदों। बे सोदांनाया जानाय लोगो लोगोनो बाङालिपारानि बर' बिजों हाइ स्कुला प्रभिन्सियेलाइज जागोन होनना फोरमायो। दानिया फैदो बिथांनि आबुं बाथ्राखौ जों खोनासंना लानि। गोबां माने जौगाथायनि जे फाउन्डेसन लेग खालामदों। गासै 270 करोड़नि माखासे इनफ्रास्ट्राक्चार जों मोननो हादों आरो बेखौनो दा जोङो फाउन्डेसन स्टोन एबा अन्थाइ खाम्फा गायबाय थादों। दा बेवहाय नैबे सुक्लाय सेरफां समस्तियाव दिनै मोननै खामानि मावदों। मोनसेया जाबाय 5 कौटि रांनि जोङो बीर सिलागां बसुमतारीनि स्टेडियाम लुनाय नावकाटायाव आरो सेकेन्ड नैबे बाङालिपारायाव 1 कौटिनि जोङो मोनसे अडिटोरियाम लुनाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। बेजों लोगोसे नैबे बाङालिपारा जिथु एमइ स्कुल दङ बेवहाय आर्ट फिलिं आरो बेवहाय माने जोंहा स्कुला बाउन्डारि वाल नांगौ। बे गासैखौबो लानानै जोङो स्टेडियामनि थाखाय 1.5 करोड़ आरो लोगोसे स्कुलनि थाखाय 50 लाख आं बेवहाय बुंनाय जादों आरो नैबे फाइनान्सियेल इयारावनो बे फान्डखौ बिथांमोना मोनगोन। नैबे सा ओनसोला लासै लासैनो डेभेलप जाबोदों। गोजोन आरो मोजां थासारि फैनायनि उनाव बाङालिपारायानो जा सगपुरानो जा बिभिन्न ओनसोलफोराव लासै लासै जौगानायखौ जों नुनो मोन्दों। हारि माहारिफोरनि गेजेराव दिनै गोरोबलायफिननाय मोनसे थासारि फैनायखौ नुनो मोन्दों। दा बेनिखायनो जौगानायनि खामानिफ्रा मोजाङै जालाङोबा हारि माहारिफ्राबो मोजां मोनसे थासारियाव फैगोन। जों बेखौ बयबो हास्थायदों। बेवहाय गोबां धर्मीय अनुष्ठान जोंहा बाथौ मन्दिर ब्रह्म मन्दिरजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि माखासे धर्मीय अनुष्ठानफ्रावबो आलारि सोरांनि गेजेरजों 2 लाख रां हरनाय जादों। दा बेफोर जाहाथे मोजाङै बाहायजायो बेखौबो जोङो खावलायदों आरो दिनैनि समाव जोङो बिटिआर गभर्नमेन्टनि फारसेनिफ्राय बिटिआर ओनसोलनि सोरगिदिं जौगानायखौ नोजोर बोनानै जोंनि काउन्सिलनि फ्लेगशिप प्रग्रामफोरखौ मोजाङै बाहायनायजों लोगोसे केन्द्र आरो राज्य सरकारनि आसनिफोरखौबो स्किमफोरखौबो मोजाङै बेवहाय जाहाथे इमप्लिमेन्ट जायो बेखौ जोङो गोख्रोङै नोजोर होबाय थानाय जादों। नैबे भलासार बाङालिपारा जि हाइ स्कुल दङ बर' बिजोङा खिन्थु माने बिराद माने बियो दाबो प्रभिन्सियेलाइज जायाखै। बियो लिस्टआव दङ आरो प्रायरिटि लिस्टआवनो दङ। दा नंखायनो भलाजार बाङालिपारा जि जोंहा बर' मिडियाम एमइ स्कुल दङ हाइ स्कुल बेखौ जोङो प्रभिन्सियेलाइजनि लिस्टआव दङ आरो आं सान्दों जे अक्ट'बर मासाव प्रभिन्सियेलाइज एक्टखौ एसे सोदांफिननायनि बाथ्रा सोलिगासिनो दङ। जों आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों रायज्लायगासिनो दङ आरो बे सोदांनाया जानाय लोगो लोगोनो बे फरायसालिया प्रभिन्सियेलाइज जागोन आं बेखौ फोथायो। एसबिआ खामानिखौ मावगासिनो दङ। बिथांमोना जाहाथे मोजाङैनो जायो मोननांगौ बिजाथिया मोनो बेखौ नोजोर बोनानै प्रपार स्क्रुटिनि खालामगासिनो दङ। बेनिखायनो सम लादों। आं सान्दों इलेक्सन कड अफ कन्डाक्टनि सिगाङावनो बयनोबो जों एपइन्टमेन्टखौ होनो हागोन। सार मोनसे बुंबाय थादों मडेल पलिटिक्स अफ इउपिएल सार बेनि थाखाय माने गोबाङानो मुंबो सुदों। दा बेनि थाखाय एसे इउपिपिएल मडेल अफ पलिटिक्स माने जायखिजाया खामानि मावनो थाखाय मोनसे मडेल तैयार खालामनांगौ। मडेल माने जायखौ बिथांमोना बुजिदों बे मडेल नङा। एनि मडेल स्कुल मोनसे बानायनांगौबा बेयावबो मोनसे मडेल बानायनांगौ मोनसे आर्किटेक्ट। दा दिनै इउपिपिएलआ राजखान्थि हान्जा होननानै बेहा जुदि खुनु मिशन भिजन गैयाबा बेहा जुदि गावहा खामानि मावनायनि खुनु मडेलिटि गैयाब्ला बे आन्दायगोन। बिनि खामानि मावग्राफ्रा आन्दायगोन। दा नंखायनो प्रायरिटियाव जों मा खामानि मावगोन? 1 नाम्बार जोंहा बर' गोरोबथाया जेरैखि जाया इमप्लिमेन्ट जानांगौ। 2 नम्बर बेवहाय माने गोजोन थासारि अरायबो थानांगौ। 3 नम्बर जोंजों लोगोसे गुबुन माहारिफोरजोंबो मोजां सोमोन्दो थानांगोन अब्लासो जोंबो जौगानो हागोन। 4 नम्बर
बयबो सिकिउरिटि मोननांगोन मोनसे समाव जोंनि मानसिफ्रा गिलायलायोमोन बर'खौ असमिया गियो असमियाखौ बर'आ गियो गरखाया सोरखौबा गियो बाङालिया सोरखौबा गियो दा बे थासारिखौ जोङो बयखौबो ज' खालामनानै बड'लेण्ड हेपिनेस मिशननि गेजेरजों बिसोरखौ ज' खालामनानै लासै लासैनो ट्रास्ट डिफिजिट होनना बुङो फोथायलायैखौ जों फोथायलायनायाव लाबोनो हाबाय बिनिफ्राय नेक्स्टआ जाबाय डेभेलपमेन्ट आगोलाव मोनसे दाय जाबसिनबाय थायोमोन जे जौगानायखौ बर'फ्राल' लायो जोंनि ओनसोलावल' जौगानाया जायो दा जोंनि ओनसोलाव मावनायजों लोगोसे गुबुनफोरनियावबो 26टा जनगोष्ठीनिबो जोङो गोबां खामानिफोरखौ मावनानै होबाय मानोना जों हारसिं गोजोनै थानो नागिरनानै जोंजों रायजो जाग्रा मालायफोरखौ जुदि गोजोनै थानो होआब्ला बेवहाय जेब्लायबो दावराव जागोन दा बे गोजोनै थानायनि जि मडेलिटि बेवहाय गासैबो हारि माहारिखौ लानानै जों भिजन डकुमेन्ट बानायबाय गासैबो हारि माहारिनि जोङो वर्ड बुक बानायबाय गासैबो हारि माहारिनि गावबा गावनि फोरबोखौ जौसिन फोरबोखौ जोङो केलेन्डाराव लाबोबाय गोबां खामानिफोरखौ मावदों बेनो UPPL मडेल अफ पलिटिक्स बियो नाखि मालाया बेजों गोरोबा बेनिफ्राय मेयर BPFनि नेहाथारि रिन्जय बर'आ गोबां माने खोमा सुदों जायखिजाया आलारि सोरांनि बिथांखिनो ब्लेंक चेकसो होननानै बिथांखौ माने बुंदों आङो बिथांनि जिउआव साक्सेस जाथों बेखौनो बुंगोन नाथाय इसोरजों गेलेजाया मुलुगानो बिनो सोरगो बिनो नरक गुबुन आरो दुनिया गैया दा बेवहाय जुदि नंगौ बाथ्राखौ नंखाय होनना बुङोबा बिनि सायाव इसोरा बिजिरगोन जोङो अबंलावरिखौ माने सिबिनो थाखाय गामि गामि थानसालि दङ जोंहा बाथौ मन्दिरफोरखौबो मोजाङै लुनो हायाखै ब्रह्म मन्दिरखौ मोजाङै लुनो हायाखै गोबां गुबुन हारियाबो थानसालि लुनो हायाखै दा नंखायनो सरकारनिफ्राय 2 लाख रां होनाय जादों दा नोंथांमोना हयथ' बे तामुलपुर जिल्लानि सिङाव जे मोनबा जोंहा समस्ति दङ बेवहाय गिदिंना नायोबा आं फोथायो जे नंथाराबाबो बेवहाय 200-300सो आलारि सोरां मोननाय मन्दिर बा थानसालि नागिरना मोनगोन दा बेखौ जुदि नंखाय होनदोंबा बिनि बिजिरनायखौथ' आं होनो हाला बेखौ अबंलावरियानो स्वयं होगोन